दिनै जोंनि मार्टियास गल्ड कापनि जोबथा बादायलायनाय बे बादायलायनायाव जोंनिनो मानगोनां बिटिसिनि प्रधान चिफ सार हाग्रामा महिलारिया गाव नुजाफैदों। नुजाफैनायाव सारा नायगिदिंना नुबाय एखेबारे बैसांनि गेलारि बानायनाय आरो कुनु माने सिस्टेमेटिकलि गैया। बे एथ' गोबाव सम सरकार जानायावबो जों दिनैसिम बेखौ मोजां नायनो हायाखै। दिनै सारा नुनानै निस्सय दुखु प्रकाश खालामनानै सारा गावनि गोसो गोरबोनिफ्राय बुंदों आं बेखौ 2 बोसोरनि गेजेराव मोनसे मोजां स्टेडियाम बानायगोन होननानै दिनै सारा खोथा होलांबाय। स' नैबे सिलभार जुबलि जिहेतु मार्टियास गल्ड काप दिनै जागासिनो दं फाइनाल जोबथा बे बादायलायनायाबो सारा गावनि देबरगावआव जेब्ला 2000 सनाव जोङो मोनसे सिजफायार जादोंमोन बिएलटिआ आसाम सरकार आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों बे समाव सारा मोनसे स्पर्ट्स इभेन्ट्स लाबोदोंमोन। बाहाय फुटबल भलिबल इभेन एथलेटबो दंमोन लोगोआव। मानो होनबा सारा जोबोद माने खेलजों स्पर्ट्सजों लोब्बा थानाय सारानि जे गाव खुब इन्टारेस्टेड एनि गेम्सखौ सारा नायो। फुटबलानो होन क्रिकेटआ होन भलिबलानो होन बा बक्सिं होन जिखुनु खेलखौनो सारा नायो। जास्ट स्पर्ट्सजों खुब लाभार सारा स्पर्ट्समेन बादिसो सारा। दिनै सारा नुफैनानै दिनै जोंनि सिगाङाव खोथा होलांबाय 2 बोसोरनि गेजेराव आं नैबे क'क्राझार केडिएसए फिल्डखौ आं साजायगोन बुंलांबाय सार। स' जों दिनै केडिएसएनि जानानै बा आङो नैबे मार्टियास गल्ड कापनि कमिटिनि चेयारमेन जानानै सारखौ रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो थेंक्स जासिहरबाय। जाहाथे सारा गावनि बुंनायखौ बानायखायो आरो बे बानायखागोन बे निस्सय जोंहा बिसास दं सारनि सायाव। दिनैनि बादायलायनाया सोरनि गेजेरजों? औ दिनै फाइनालनि मेचआ जाहैबाय मोननैबो गसाइगाव टीमनिफ्राय। मोनसेया जाहैबाय ग्लबेल एफसि आरो मोनसेया जाहैबाय सालबागान एफसि। स' बिथांमोना स्टार्टिंनिफ्रायबो जोबोद मोजां गेलेबोदों। दिनै बिथांमोना फैनानै फाइनालाव गेलेफैबाय। दिनै गसाइगाव बासिनि थाखाय जोबोद खुसि जानांगौ। मानो होनबा चेम्पियनाबो गसाइगाव थांगोन आरो रानार्सआबो गसाइगाव थांगोन।